आं नोंथांमोन बयनिसिमबो खेबसेयावनो आंनि मोजां मोननाय सिबिनाय आरो गाहाम हामलायनाय बेखौ बावहरनानै आरो दिनैनि नैबे जे जर'खा सावरायनाय बेखौ अनास्थानिकभावे बेखेवबाय होननानै फोसावनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय। गोजोन्थों, धन्यबाद। दिनैनि जिथु स्पेशल डिसकासन बेखौ बेखेवना होबाय जोंनि मानगोनां बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि डिपुटि चिफ रमि नार्जारी बिथाङा, बिथांसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। दा ओनसोलारि सान्थौ, खौसेथि, गोरोबलायनाय, जुथायै बर' हारिनि गेजेराव हाबा मावनाय, फरायसा फरायसुलिफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ लानो हानायनि सोलोंथाइ आबहावा सोमजिहोनायनि सायाव हाबा मावनाय, हारिनि गेजेराव हाबा हारिमुनि गेजेरजों मोनसे जौगाखां हारि, गेजेरारि हारि दानाय, माहारिनि गेजेराव रांखान्थियारि बिथा दानायनि सायाव हाबा मावनाय आरो रांखान्थि भाबै उदांस्रि जानो हानाय बिनि सायाव बिथाङा गोबां बाथ्रा बुंबाय। गासैबो बाथ्राफोरखौ सरजाबनानै सोलोंथाइ आयदायाव बुंबाय, रांखान्थि बेलायाव बुंबाय आरो गुबुन गुबुन समाजारि बिथिङाव गासैबो बुंनानै बेसेन गोसा बिबुंथिजों दिनैनि जिथु सावराय मेल बेखौ बेखेवनो हानायनि थाखाय आं खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। दान्दिसे उनाव जों लाबोबावगोन एस'सियेट प्रफेसर इंलिश डिपार्टमेन्टनि बड'लेण्ड इउनिभार्सिटि क'क्राझारनि डक्टर रुस्तम ब्रह्म। बिनि सिगाङाव बिथाङा मोनसे गोनांथार आयदायाव सावरायगोन। दा urgency of united political movements for resolving the issues of the Bodos बिनि सायाव बिथाङा गोथौयै बिजिरथिनानै जोंनो फोरमायगोन। बिनि सिगाङाव अप्सरा बर' बिनानावखौ मोसानानै दिन्थिफुंनो थाखाय आं खावलायबाय। आखाइ खबना हो रायजोफोर। बे जाहैबाय अप्सरा बर'।
जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय बिनानाव अप्सरा बर'निसिम बिथाङा सुपार डान्सारनि फाइनालिस्टमोन वान अफ ए फाइनालिस्ट बिथांसिम जोङो आफादनि जानानै आरो आरसिनि जानानै गोजोननाय जासिबाय दा जों हाबाफारि बायदि आवगायलांफिनदिनि जोंनि गेजेराव लिंहरजानाय आलासि सार दंफैखायो बिथाङानो जाहैबाय डक्टर रुस्तम ब्रह्म एस'सिएट प्रफेसर इंलिश डिपार्टमेंट बिथांखौ गावनि हाबाफारिखौ मावफुंलांनो थाखाय खावलायनाय थाबाय बे समावनो मोनसे फोसावनाय अप्सरानि बिनानाव उन्दै नानि गथ' बिराद उन्दै बिथाङाबो दान्दिसेनि उनाव मोसागोन नैबे सारा बुंखांनायनि उनाव ओंखायनो रायजोफोरखौ थांथ'आलासिनो नैबे जिथु अप्सरानि बिनानाव उन्दै गथ' बेखौबो बिथांनि मोसानायखौ खाबु लानो थाखाय खावलायनाय थाबाय बयनिसिमबो गिबियावनो खुलुमनाय जासिग्रोबाय दिनैनि बे UBPOजों खुंजानाय बिथांमोननिनो बे आफादनिनो खुंगा 12थि बोसोरारि मावफुं मेल अर्थात कनफारेन्स बे कनफारेन्सजों लोब्बा लानानै दिनै खुंजानाय जे सावराय मेल अर्थात स्पेशल डिस्काशन बे स्पेशल डिस्काशननि चेयारमेन मानिजाथाव मनरन्जन बसुमतारी बिथाङा गैयाब्लाबो बिसोरनिसिम आंनि मानखौ होबाय बेजों लोगोसे दिनैनि बे सावरायनायखौ बेखेवगिरि रमिय' नार्जारी डिपुटि CM बड' कस्टारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल लोगोसे बे जौसाङाव बाहागो लानो हानाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय गुबुन गुबुन गौथुमनिफ्राय बा दोलोनिफ्राय बाहागो लाफैनाय मानगोनां बिबानगिरि नोंथांमोन लोगोसे दिनै बे बड' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि चिफ बिदा गेदेर अनिश्वर बसुमतारी आरो लोगोसे दिनै बे मोनसे गोनांथार मोनसे हाबाफारियाव दिनै बे गेवलां मेलाव बाहागो लाफैनो हानाय गासै भारतनि बा नेपालनि बा गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय फैनानै नुजाफैनो हानाय बर'खौ जातिखौ सिबिग्रा जातिखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो आंनि गाहाम हामलायनाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो जासिग्रोबाय आरो आनान गसाइनाव आरज गाबबाय जे जोंनि जातिनि मानसिया जायखि जेरावखि थाया मानो गोजोनै आरो सान्थियै थांनानै थानो हाथों दा बेखौनो आसा थिनानै दिनै आंनो मोनसे टपिक हरदों दा बे टपिकनि सायाव बुंनायनि सिगां बे बुब्लियाव लेंहरनाय जाय आंनि बिदा गिदिर आदा मेनेस्वर जाय बिथाङा दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ सामलायगासिनो दङ दा बिथाङानो दिनै
गावनि बेक्तिगत सार्थखौ गारनानैब्लाबो जाथिनि गेदेरथार सार्थखौ लानानै बा बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन बर'नि जायफोर सानसुमैगिरिफोर सानग्राफोर जाति चेतना थानाय सुबुंफोरा दिनै बे गिदिरथार जुदियोबा बे UBPO अर्थात इउनाइटेड बड' पिपल्स अर्गानाइजेशना खौसेथि बर' सुबुं आफादा दिनै BTCनि बायहेरायाव थानाय बर'फोरखौल' खानानै दोननाय बा बिसोरखौ जयै लाखिनायनि मोनसे आफादब्लाबो नाथाय बे आफादनि थांखिया जोबोद गुवार अर्थात सारा मुलुगाव जेसेबां बर'फोर दं बे बर'फोरखौ खौसेथि लाखिनायनि खौसेथि दुरुंजों खानानै लाखिनायनि माखासे जिथु भिजन जिथु सिमां जिथु बिथांमोनहा माखासे मोन्थोरफोर बा जिथु संबिजित बिथांमोना दादों दा बेखौ आं जोबोद बाख्नायो आं बेखौ बरायो दा गतिके बिथांमोननि जिथु साननाय बिथांमोननि जिथु मावनाय जे साननायखौ बिथांमोना जोनोम होदों जे साननायखौ लानानै दिनै बिथांमोनाव खामानि मावगासिनो दं दिनै बिथांमोनहा दिनै गोलाव सम हाबा मावबोबाय गोबां हाबा मावबोखांबाय बा मावबाय थाबावगोन दा आंहा गिबियावनो आं बुंखाना लानो सानो जे आं खुनु राजनितिनि मानसि नङा सासे आं फोरोंगिरि बेबो आं थुनलाइनिसो फोरोंगिरि दा गतिके बिदा गेदेर अनेस्वर बसुमतारिया खावलायनाय लेखायै दा बे मोनसे आयदायाव आं बुंनो गसंदों नाथाय जिहेतु आं बे राजखान्थिजों आंहा जेबो सोमोन्दो गैया राजखान्थिनि सायाव आंहा जेबो गोथौ गियानबो गैया नाथाय खालि बेनोल' जे आं सासे नोजोर बोआरि सासे अबजार्भार हिसाबै जों थांनाय दहायनो जों फुङावनो खोनादों जे बर'फोरा गोबां दाबि दावाखौ लानानै गोबाव समनि सिगांनिफ्रायनो 19 जौथाइनि 20 जौथाइनि जागायजेननायनिफ्रायनो थुनलाइनि जावरिनाय माबा रावनि जावरिखांनाय रावनि आन्दलन नाना धरन आन्दलन जों खालामबोदों 1973-74 मायथाइनिफ्राय लानानै दासिमबो जों 2026 मायथाइसिम जों दासिमबो आन्दलनावनो दं आन्दलनखौनो खालामगासिनो दं आन्दलन खालामनो गोनां जागासिनो दं दा गतिके भारतबर्षआव गोलावसिन आन्दलन खालामग्रा जाति होनोबा बे बर' जाति दा गतिके दासिमबो खालामगासिनो दं दा गतिके जों दिनै गोसोखांनांगोन जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बिथाङा 1987 मायथाइनिफ्राय गोख्रों बर' सोमावसारनाय लाबोनानै गोबां रोखोमनि दाबि दावा होलांदोंमोन गोबां रोखोमनि डिमान्ड होलांदोंमोन बिथाङा जोंनो गासै मोन 29 डिमान्डफोर होलांदोंमोन दाबिफोर होलांदोंमोन बिथाङा बै समावनो why separate state why a separate state होननाय मोनसे मेमोरेन्डाम प्रेसिडेन्ट अफ इन्डिया होम मिनिस्टार अफ इन्डिया नखर मन्त्रि आरो आफादगिरिनो बे मेमोरेन्डामखौ गोसोखां बिलाइखौ गथायनाय जादोंमोन बेवहाय गासै मोन 29 डिमान्ड 92 डिमान्डफोर दंमोन 92 पइन्ट्स 92 डिमान्ड्सफोर दंमोन दा दिनै जों आन्दलन खालामनानै फैयै थामथि गोरोबथा जाफैबाय दहाय बेखेवगिरिया बुंखांबाय जों माखासे मोननो हाबाय बिथां बुंनाय बादिबा जों बस्थासे मोनबाय खिन्थु जोंनि खामानिया आसोल जाफुंनायाव खिन्थु दासिमबो आद्रा जानानै थाबाय माने जाफुंनायखौनो मोनसेबो खामानिखौ नुवाखसै गासै 92 डिमान्डफोरनि जाय डिमान्डफोरखौ होलांदोंमोन बिसोरनि बुंनो थाङोब्ला खावसेखौनो जों मोनबाय खावसेखौ मोनदोंबाबो नाथाय मोगथां मुलुगाव दासिमबो जाफुङाखै दा जाफुङैनि गोबां जाहोनफोर थानो हागौ
बा बेफोरखौ मोनखांनायनि उनावबो मा जों नुदों दा थांनाय माखासे बोसोरफोराव जों मा अभिगता जाखो जोंहा मा रोंगौथि मोनखो मा जों नुबाय थाखो जोंनि गेजेरावहाय माखासे जाथावै नुथावै माखासे जों बेफोरखौ नुगासिनो दं दा बेफोरखौ बुंनायनि सिगांनो आङो आंनि टपिकआव फैनोसै आंनि टपिकखौल' एसे डिफाइन खालामग्रोनो सानदों आं बा बुंफोरनो सानदों जे the urgency of united political movement for resolving the issues of Bodos दा जथायै मोनसे बर' सोमावसारनायनि मोनसे गोनांथि जानानै फैदों माखासे बर' इस्युफोरखौ रिजल्भ खालामनायनि दा मोनखांनायनि उनाव मानो रिजल्भ खालामनो थाखाय आरो जोंनो आन्दलन खालामबावनो सोमावसारबावनो मानो गोनां जाखो निश्चय जाय बिथांमोनहा दिनै बे टपिकखौ सानदों दिनै बे हाबाफारिखौ लादों बा बे खामानिखौ मावनो थाखाय आगान सुरदों बिथांमोनाव निश्चय माखासे जोंनि गेजेराव गोबां जाफुंसारै माखासे इश्युसफोर दंबायो आरो गोदानै जाखानाय माखासे इश्युसफोर दंबायो दा बे इश्युसफोरखौ फोलोमनांगौबा जों जुदि मोनफुंनांगौब्ला जों जुदि मावफुंनांगौब्ला जों जुदि इमप्लिमेन्टेसनखौ जुदि मोजां खालामनांगौबा सरकारखौ जुदि खालामना होनांगौब्ला जों खौसे जाग्रोनांगोन दा खौसे जायाबा जेबो खामानि जानाय नङा दा खौसेया माबोरै जागोन राजखान्थि हान्जा जोंनि मानसिफ्रा गोबां दोलोआव हाबनानै दं गोबां आइडिय'लजियाव दं गोबां हान्जायाव दं गोबां आलादा साननाय दं गोबां गावबागाव सिमां दं बेक्तिगत माखासे सार्थबो थाबाय दा गतिके बिदि थानायाव माखासे उदां राजखान्थि दोलोफ्रा राजखान्थि दैदेनारिफ्रा माबोरै खौसे जागोन बेबो गिदिर बाथ्रा साननो गोनां बाथ्राया बेनो जे भारतखौ जों जयैनो सोमावसारनानै जों उदांस्रि मोनबाय उदांस्रि मोननायनि उनावनो खिन्थु जोंहा गंनै हादोर इन्डिया आरो पाकिस्तान सोमजिबाय गावबागाव सार्थखौ लानानै गावबागाव बिजों सिमांखौ लानानै दा बिदिनो गावस्रानानै दिनैसिमबो जों बुलायबाय थाबाय जुद्ध नांबाय थाबाय दा बिदिनो जोङो 1987 निफ्राय 1987 सारा आसामाव बर'फ्रा आन्दलन खालामबाय आन्दलन खालामनानै गोरोबथायाव फैबाय गोरोबथायाव जेब्ला फैयो जोङो 2003 नाथाय जोंनि गेजेरावनो जों माखासेनो फिथाइखौ जाहोबाय नाथाय माखासेखौ फिथाइखौ जाहोनो हायासै आद्रा जालांनानै थाबाय दा बेवहाय जोंहा मोनसे गेप मोनसे फाराग सोमजिबाय बिटिसि आरो बिटिसिनि बर' आरो नन बिटिसिनि बर' दा दुखु फोरमायनांगोन जाय फिथाइफोरखौ बिटिसिनि मानसिफ्रा मोनजाबाय एसे दा बेखौ बिटिसिनि बाहेरानि बर'फोरा मोनजायाखिसै जोबोद दुखुनांथाव दुखु फोरमायथाव दा बेबायदि खामानिखौ मावनायनि उनाव जेब्ला फिथाइ मोनो दा फिथाइखौ राननानै जानायाव खिन्थु माब्लाबाबो जास्टिस जाया दा बेबायदि माखासे अन्याय जायो दा गतिके बेथ' मोनसे इस्यु थाखाबाय दा जोंनि गिदिरथार सिमाङा बड'फानि डिमान्ड मथे बा जोंनि सिगांनि आन्दलननि सोमावसारनायनि जिथु सिमांफोरमोन दा बे सिमांफोरनि गाहाय माखासे डिमान्डफ्रानो दिनैसिम जाफुङाखिसै बा जाफुङा बेखौ जों बुंनो हाया दा गतिके जों जि एसे फिथाइ मोनदों दा बे फिथाइखौनो मोननानै जुदि सेरखाय बेरखाय जों जानानै गावनि सार्थनि थाखायल' साननानै जुदि राजनिति गेलेयोब्ला खामानि मावोब्ला खिन्थु जोंनि जिथु गिदिरथार सिमां जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंखौ सिमां नुहोदोंमोन जे बर'खौ गेरेमसा हारि दानाय मुलुगाव मोनसे गेदेरथार हारि दानाय अर्थात बे जोंनि गोसोआव मोनसे बर' हारिनि मोनसे जातीयताबाद एथनिक नेशनेलिस्ट बा नेशनेलिज्म हारिबाद बा बर' हारिबाद बा जातिबाद जाय चेतनाखौ बिथाङा जोंनि गोसोआव जोनोम होलांदोंमोन सानहोलांदोंमोन बे उद्देश्यखौ लानानै खामानि मावलांदोंमोन बिथाङा नाथाय बिनि होलांनाय जिथु सिमां बे सिमांखौ जों दासिमबो मोगथां खालामनो हायाखै
बेनि अनगायैबो बिथाङा जिथु रावनि सायाव जिथु डिमान्ड होदोंमोन बे बुंनो थाङोबा रावनि सायाव जिथु डिमान्ड बेफोर एसे जाफुंबाय जाफुंथाराखैबाबो जाफुंबाय बेखौ जों सावरायनो थांनो हाला दा नाथाय बेनि बादैबो मोनसे गोनांथार मोनसे डिमान्ड होलांबावदोंमोन बिथाङा जे जाय जाय आसामनि जाय जाय दाब दाब ओनसोलाव जे ओनसोलफ्राव जेखि एसटी कम्पेक्ट एरियाफोर दंमोन एसटी मानसिनि ट्राइबेल मानसिफोर कनसेन्ट्रेट जानाय ओनसोलफोर दंमोन बाहाय 6 शिड्युल डिस्ट्रिक्ट काउन्सिल होनांगौ होननानैबो बिथाङा डिमान्ड खालामदोंमोन बर' ओनसोलफ्राव एग्रिकालचार इउनिभार्सिटि स्पर्ट्स इउनिभार्सिटि टेक्निकेल इउनिभार्सिटि बेफोर गोबां गायसननांगौनि स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि माखासे डिमान्ड होलांदोंमोन बेफोरबो दासिमबो मोगथाङाव जायाखै दहायनो बेखेवगिरिया बुंखांबाय जे कार्बि आंलंनि जिथु बर'नि समस्या जिथु इस्यु बेबो दासिमबो समाधान जायाखै दा बेफोर मेजर माखासे इस्युसफोरथ' थाखाबाय जाफुंसारै बेनिफ्राय आं दा फैनोसै जे बिटिसि जानायनि उनाव जों मा नुखो बिटिसिनि सिंनि सासे सांग्रां सोद्रोमा हिसाबै सांग्रां सुबुं हिसाबै सांग्रां सिटिजेन हिसाबै आं नुबाय मा जि एसे जोंनि पलिटिकल राइट्स लैंड प्रोटेक्शन पलिटिकल प्रोटेक्शन जोंनि जितु इकोनॉमिक प्रोटेक्शन बेफोर जितु जानांगौमोन आरो लाइफनि सिकिउरिटि लाइफ गिदिरसिन बाथ्राया जाबाय लाइफनि सिकिउरिटि जों मानो आन्दोलन खालामामोन मोनसे समाव जों आन्दोलन खालामदोंमोन नासयजानाय सुसिजानाय गाख्रेबजानाय बुख्रेबजानाय जों बर' होननानै जों सिनायथि होनो हाया गावखौ खर' थिखानानै जों बाथ्रा बुंनो हाया गावनि सिनायथि गैया जोंनि हारिमुनि सिनायथि गैया रावनि सिनायथि गैया जातिनि सिनायथि गैया बेबायदि मोनसे अलखद सममोन जायनि थाखाय जों आन्दोलन खालामनांदोंमोन नाथाय फैयै फैनानै एसेबां गोलाव आन्दोलन खालामनायनि उनावबो जों दिनै उफैबावदों माखासे खैफोद थांनाय 6-7 बोसोरसो आं नुदों मा जोङो उदाङै बेरायनो हालिया बिटिसिनि बायहेरायावथ' मा होननो बिटिसिनि सिङावनो जों उदाङै बेरायनो हालिया नोंथांमोनहा खौरांखौथ' मोनगासिनो दं नोंथांमोनहा खौरांखौथ' मोनगासिनो दं मा जाथाय जादों दा बावैसो मा जालांदों जोंनि हिन्जावसाफ्रा जोंनि बिनानावफ्रा बिब'फ्रा उदाङै बेरायनो हाला जोंनि जायगायावनो थांनाय 6-7 बोसोराव गोबां जायगायाव बर'फोरनि सायाव उदखारि बर'फोरनि सायाव बुग्लुं बुसि बुजानाय टाउन गेजेरावनो खोदोमथलायाव बुजानाय फकिराग्रामाव बुजानाय भबानिपुराव बुजानाय कारिगावआव बुजानाय गसाइगावआव रेप खालामजानाय सेरफांगुरियाव रेप खालामजानाय दाख्लै सिम्बोरगावआव रेप खालामजानाय गवालपारायाव रेप खालामजानाय दा बेबायदि अबस्था जायनि थाखाय जोंनि उदखारि जोंनि सायाव अयथासार उदखारि जानायनि थाखायनो जों मोनसे समाव आन्दोलन खालामदोंमोन जों होसिख्रावदोंमोन जोंनि रागाखौ जों फोरमायदोंमोन नाथाय दिनै बै अबस्था बै थासारियानो जोंनियाव आरो फैफिननायखौसो जों नुदों आङो बेसिकेलि बबेबा मोनसे राजखान्थि हान्जानि जाना बुङाखै आं सासे बे अबजार्भार नोजोरबोआरि हिसाबै बुंदों माखासे मानसिफ्रा बेनि सायाव दुखु मोननो नाङा बा आंनि सायाव बधाय अजदखौ थानाङा होननानै आं सानो दा बिदिनो जिउनि रैखाथि गैयै मोनसे अबस्था फैदों जोंहा बिटिसिआवनो बिटिसिनि बायहेरायावथ' दंखासै आंहा बारा रोंगौथि गैया बिटिसिनि बायहेरानि बारा आं बायहेरायाव ओंखारनायनि खाबु गैयै हिसाबै जगाजग गैयै हिसाबै दिनै नोंथांमोननि गेजेराव खोनाफैनानै बा नोंसोरजों नोंसोरनि खौसेथिनि गारां नोंसोरनि साहस नोंसोरनि धाउथिखौ नुफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों जे बुंनो थाङोबा जोंनि बिटिसि सिङावसो फोरसिसिन दोलो गावस्रानाय मानसि गावस्रानाय बेफोरबायदि अबस्थाया बांसिनै जाना दं खिन्थु बिटिसिनि बायहेरायाव आं दिनै मोनदांनाय बायदिबा बर'आ बा गुबुन ओनसोलनि बर'आ खौसे जानानैसो दंसिनबावो जिहेतु बिथांमोननि बा नोंथांमोननि डिमान्डआ दासिमबो आबुं जायाखै आबुं जानो गोबां दंबाय नाथाय जोंनि आबुं जानानैबो जायै बायदि खंख्ला जानानै दं दहाय बेखेवगिरि बिथाङानो बुंखादों जे जों बस्थासे मोनदों मोननाया नाथाय जोंनि इमप्लिमेन्टेसना दासिमबो जायाखै आधा माने ससे बस्थाबो 4 बाहागोनि 1 बाहागो बस्थाबो आबुं जायाखै खंख्ला जानानै दं दिनै जों 6 शिड्युल एरिया मोनदों 6 शिड्युल दा बे 6 शिड्युलनि हा आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हा
बे हाफ्रा दिनै रैखाथियाव गैया हा लैंड सिकिउरिटी लैंड प्रोटेक्शनाव जों फेलार जाबाय जोंनि सरकारा ट्राइबेल बेल्ट एंड ब्लकखौ प्रोटेक्ट खालामनायनि जेबो राहा लामा लायाखिसै दिनै 1856 लैंड रेवेन्यू आसाम लैंड रेवेन्यूनि जितु रेगुलेशन बेफोरखौ इमप्लिमेंट खालामाखिसै गुवाहाटी हाइकर्टआ बोसोरफ्रामबो खेबसे नोटिस जारि खालामो जे ट्राइबेल बेल्ट एंड ब्लकआव हाबनानै थानाय इनक्रचारफोरखौ इभेक्शन खालामनांगौ होननानै बिसोरो खेबसे नोटिस जारि खालामो किन्तु बे जोंनि जायफ्रा गोहोआव दं जायफ्रा अथॉरिटी बेफोरखौ मावनायनि जायफ्रा अफिसार नाथाय बेफोरो गोहो गोनां नाथाय बिसोर नेग्लेक्ट खालामनानै थायो जेबो बिसोर खामानि मावनायनि जेबो दिनै थिरांथा लायाखिसै दा जोंनि मानसिफ्रा बेखौ कुइसन खालामाखिसै जे हाइकर्टआ बोसोरे बोसोरे जोंखौ रिमाइन्ड खालामो गोसोखांहोयो जे इभेक्शन खालामनांगौ अलरेडि बिसोरो इलिगेल भाबै बिसोर हाबनानै दं बेखौ होखारनायनि बेबस्था लानांगौ अलरेडि लिगेल प्रसिडियर जोंहा जाबाय बिथांमोनहा अर्डारानो होबाय किन्तु जोंहा मावग्रा बिथांमोनहा मावाखिसै थारै 2.0 जितु बसुंधरा लैंड अभियान अनलाइन जितु अभियान जाबाय आसामाव दा बे अभियाननि गेजेरजोंबो जोंनि बेल्ट एंड ब्लकनि हाया माखासे गभर्नमेंट काज लैंड माबा माबि लैंड बेफोर माखासे सेटलमेंट जानानै गुबुन मानसिनि आखायाव थांबाय बेनिफ्राय हा होनोबा लैंड होनोबा लैंडआ मोनसे कम्युनिटी लैंडआ मोनसे कम्युनिटी जे लैंड माने वाटर फरेस्ट एनिमल्स ट्रीज एंड प्लान्ट्स हा माने खालि हाल' नङा हा माने बे मोनसे न'खर हायाव मा थायो बिफां लाइफां दैमा दैसा हाजो हाला जोंनि दैमा दैसा हाजो हालाया रैखाथि नंगौना नङा दिनै रैखाथि नङा एनक्रचमेन्टजों इलिगेलि हाबनानै थानाय मानसिजों आबुं जाजोब्बाय आसाम सरकारा गावसिनिखौ होखारगासिनो दं जों किन्तु जोंनि माखासे एरियाफ्राव बिसोर बारा गोसो होआखै बिटिसि एरियायाव दासिमबो बिनि इभेक्शन सोलियाखै दा बिनिफ्राय आरो माखासे बुंथाव जायै बे 6 शेड्यूल एरिया बा ट्राइबेल बेल्ट एंड ब्लकआव माखासे लैंड प्रोटेक्शननि थाखाय बे जोंनि जातिनि मोनसे प्रोटेक्टरेट रिजन बियो लैंड नङाबा जोंहा जेबो आइडेन्टिटी गैया पृथिबियाव जों नायोबा नुगोन जे जुसफ्रा मोनसे समाव सारा पृथिबियाव गोसारना थानानै बिसोरहा मोनसे गावसिनि जाति हिसाबै जेबो सिनायथि गैलामोन जेब्ला बिसोरो हिटलारजों होखारजायो अब्लासो बिसोर बायद' जादों जे मोनसे गावस्राबो मोनसे जायगा नांगौ लैंड नांगौ मोनसे टेरिटरि नांगौ मोनसे हादोर नांगौ फैफिननानै आमेरिका इउनाइटेड स्टेट अफ आमेरिकानि मददजों बिसोर इजराइलखौ दादों दा इहुदिफोरखौ जों सिनाय मोनो इजराइलनि गेजेरजोंसो दिनै फारसि आरो इरानिफ्रा गावसोरनि हादोरनिफ्राय होखारजानानै सेरखाय बेरखाय सारा पृथिबियाव खारनानै थाबाय फारसिफ्रा दिनैनि हिसाबाव 9,000 ना 10,000 ल'सैनो दा बिथांमोनहा खुनु मोनसे लैंड गैया जेरावनो थाङो बै जायगायावनो बिसोरजों मिलायनानै थाफायो जोंनावनो दङ टाटा हबिके बाबा दादाभाई नौरोजि माबा माबि गोबां मानसिफोर दं गेदेर मानसि नाथाय बिसोर भारताव हाबनानै थादोंब्लाबो किन्तु बिसोरहा मोनसे हादोर गैया बिसोरहा मोनसे लैंड गैया मोनसे टेरिटरि गैया बिसोरहा जाति हिसाबै हारिमु हिसाबै जेबो सिनायथि गैया स' देयर इज नो लैंड नो आइडेन्टिटी हा गैयाबा किन्तु सिनायथिबो गैया दा गतिके जों लैंडखौ प्रोटेक्शन होथारनांगोन हाखौ प्रोटेक्शन होथारनांगोन जोंनि ट्राइबेल जातिफ्रा जोंनि हाखौ जोंनि हाग्राखौ जोंनि दैखौ जोंनि दैमा दैसा हाजो हालाखौ लानानैसो जों जोंनि सिनायथिखौ होयो दा गतिके बेफोर जुदि रैखाथि गैयाब्ला जोंनि सिनायथियाबो थानाय नङा दा गतिके लैंड प्रोटेक्शन जों होथारनांगोन आरो होनो नाजाथारनांगोन बेनिफ्राय फैदिनै पलिटिकल राइट्स जोंहा पलिटिकल राइट्सआव माखासे इस्यु जाबाय जोंनो नायल' जाल' सारा जों रेकर्ड 2011 सेन्सास रिपर्ट मथे बर'फ्रा 1,45,00,000 दङ आसामाव नाथाय जोंनो साबोसे MP रिप्रेजेन्टेटिभ होदों अरुणाचलाव 11 लाख ना 12 लाखल' पपुलेसन दङ बिसोरनो 2 MP होदों 1,45,00,000 मानसिफोरनो जोंनो सासेल' MP होदों
बेथ' जास्टिस जायाखै जोंनि पलिटिकेल राइट्सनि थाखाय जास्टिस जायाखै बियो दा गतिके जोंनि लिडारफ्रा ज' जानानै बेखौ डिमान्ड खालामना लानांगोन जों दाबिनानै लानांगोन बेनि बादैबो जोंनि थाखाय नायल' जाल' मोनसेल' ST MP सिट लकसभा सिट बेखौबो खैसार सानानै खायदा खालामनानै बुद्धि खालामनानै डिभाइड एन्ड रुल पलिसि खालामनानै बोखाव बोसि खालामनानै जोंनिफ्राय गुबुनासो जोंनि राजनितिक क्षमताखौ 10 बोसोर लानानै थांबाय जोंनिफ्राय सेना लानानै थांबाय आरो बे मानो गोनां जादों बे मानो जाखो जोंनि खौसेथि गैयिनि थाखाय जाबाय जोंनि राजखान्थियारि खौसेथि गैयै जोंनि बुजिनो रोङैयावनो बेयो जाबाय दा जुदि 11 लाख 12 लाख मानसिया जुदि सानै MP मोनोब्ला लकसभानि रिप्रेजेन्टेटिभ मोनोब्ला जों 1,45 लाख मानसि थानानै डेम'क्रेसियावसो मानसियासो गोहो दा होमबा जोंखौ रिप्रेजेन्टेटिभ खालामना जोङो साबसे मानसि हरनो हादों पार्लियामेन्टआव भारतनि पार्लियामेन्टआव दा बेबो मोनसे सोंलु बेबो मोनसे जोंनि गेदेरथार इस्यु जोंनि मोनखानाय क्षमताखौबो जोंनिफ्राय आरो सेनानै लांबावनायनि खायदा कौशल बाहायो जाहैबाय दा बिदिनो बेनिफ्राय मोनसे नोजोर होबावनांगौआ जाहैबाय मा जोंनि सुबुं सानखो बे खमायलांगासिनो दं साइज अफ पपुलेशन इज डिक्रिजिं रेपिडलि जोबोर गोख्रै जोंनि पपुलेशना खमायलांगासिनो दं थैनायनि रेटआ बारा जोनोमनि रेटआ खम जौ लोंनानै थैयो बुलायलायनानै थैयो बुथार जानानै थैयो निसा लोंनानै थैयो बेमारजों थैयो जोंहा देहानिबो सांग्रांथि गैया एक्सारसाइसनिबो सांग्रांथि गैया खामानि मावनायनि सांग्रांथि गैया नानान धरन खारनाव जों देहा दुरबल जाबाय मावनानै जानो हानायनिबो जोंहा गोहो गैलिया दा बिदियाव जोंनि सुबुं सानखोआबो खमायलांगासिनो दं जों अलसियानिफ्राय अलसिया जानो हमगासिनो दं दा गतिके दा बिदिनो जुदि बेनिफ्राय डिलिमिटेशननि खोथा डिलिमिटेशनाव जोंहा प्रब्लेम जाबाय डिलिमिटेशननि प्रब्लेम जाबाय थांनाय डिलिमिटेशनाव BTC एरियायाव जोंनो MLA कन्स्टिट्युन्सिखौ रिजार्भ खथाखौ 9 होबाय 9 उदां जाबाय अपेन जाबाय बुंनो थाङोबा जोंहा बेनिफ्राय उदालगुरि ओनसोलाव जोंहा सासे MP मोनबावनांगौमोन दा बिदिनो जोंनि माखासे गोबां खारननि थाखाय जोंनि पलिटिकेल राइट्सखौ प्रटेक्ट खालामनो हानांगौआबो मोनसे गोब्राब जाना फैदों बेबो मोनसे गिदिर इस्यु जाना फैदों बेबो मोनसे जेंना जाना फैदों जोङो जुदि सांग्रां जायाब्ला दा लाइफ सिकिउरिटिनि खोथाखौथ' आं बुंखांबाय पलिटिकेल सिकिउरिटिनि खोथा बुंखांबाय बेनिफ्राय लेन्ड सिकिउरिटिनि लेन्ड प्रटेक्शननि खोथा बुंखांबाय दा जब सिकिउरिटि आं जेसेबां हायो एसेबां सुंद'यै फोजोबनो नाजागोन दा जब सिकिउरिटिबो गैया जानो हमगासिनो दं माब्रैहाय जब सिकिउरिटि गैया जानानै दं सारा पृथिबियावनो बा सारा भारतआवनो दिनै जबनि बाजारा साख्रिनि बाजारा जोबोद कम्पेटिटिभ जोबोद बादायनांगौ जानानै फैदों हाइलि कम्पेटिटिभ जाबाय बेनिफ्राय इन्डिया सरकारा थाबैनो रिजार्भेशन पलिसिखौबो सोलायनो हागौ बुरिउक्रेटिक डिसिसन दं सिङाव बुरिउक्रेटिक डिसिसन जाय डिसिसनाखि बिसोरो माखासे रिजार्भेशन पलिसिखौनो सोलाय सोल' खालामनो नागिरदों स्ट्राक्चारखौ चेन्ज खालामनो नागिरगासिनो दं खालामदोंमोनबो थांनाय 2015 आरो 16 निफ्राय बिसोरो माखासे पलिसि लाबायमोन जे रिजार्भेशना मोनसे अफिसाव मोनसे अनुष्ठानाव मोनसे फसंथानाव डिपार्टमेन्टनि बेसिसाव जानांगौ बे डिपार्टमेन्ट बेसिसाव जुदि जायोब्ला रिजार्भ सिटआ 5 नम्बर आरो 2 नम्बरनिफ्रायसो आरम्भ जायो होनोब्ला मोनसे डिपार्टमेन्टआव मोनसे अनुष्ठाननि मोनसे फसंथाननि मोनसे अफिसनि डिपार्टमेन्ट मोनसेयाव बेसेबां मानसि थायो साब्रै बारा मानसि गैया अर्थात बेनि ओंथिया जादोंमोन मा बै रिजार्भ खथाखौनो थिउरिटिकेलि दोननानै प्रेक्टिकेलि गैयै खालामनो नागिरनाय मोनसे अभियानबो लाबोदोंमोन आरो बेखौ बिसोर लाबोफिननायनिबो प्रसेसआव दङ दा बेनिफ्राय ST रिजार्भेशना माखासे इन्टारनाल डिभिजनबो जानो हागौ इनकामनि सायाव सोनारनानै माबा धोरोमनि सायाव सोनारनानै आरो बोखाव बोसि खालामनो नागिरबावनायनि माखासे बुरिउक्रेटिक प्लेन पलिसि दंबायो बेखौबो सम जों खोनानो मोनो बुरिउक्रेट्सफोरनिफ्राय
बेनिफ्राय जोंनि प्रभिन्स लाइस स्कुलफ्रा बेसिकेलि टाउन सोहोर एरियायावहाय टाउन ओनसोलावहाय नुनो मोन्दों जे सेमि आर्बान एरियासफ्राव टाउन सोहोरनि खाथि खाला गामिफ्राव बा माखासे गामिफ्राव जोंनि फरायसालिफ्रा एलपि स्कुल एमइ स्कुल बन्द जालांगासिनो दं खिन्थु जों मोनसे बुस्थुखौ नोजोर होनाया गाहाम दे जोंनि बांसिन साख्रियानो फरायसालियावसो दं मास्टार साख्रि मावनानै जाजेनदों बर'फ्रा बिजनेस रोङै समाव राजनितियाव ओंखारनाय समाव रोङै समाव दा गतिके जोंहा बांसिन साख्रियानो मास्टार साख्रि एलपि स्कुल एमइ स्कुल हाई स्कुल दासिमबो रोजा रोजा मानसिफ्रा बेवहाय जों साख्रि मावनानै जानानै दं नाथाय दिनै जों नुगासिनो दं स्कुलफ्रा गंसेनि उनाव गंसे बन्द जालांगासिनो दं सात्र गैया फरायसा गैयिनि थाखाय बबेबा फरायसालियाव बबेबा एलपि स्कुलाव बबेबा एमइ स्कुलाव साद' सास्नि साजि साजिबा बिसिमल' दङ नैबे गुणोत्सवआव आङो थांनानै नुबाय बोसोरसेयाव 6टा स्कुल भिजिट खालामनाय जादोंमोन बे भिजिट खालामनायाव आं नुबाय मा गोबां स्कुलाव फरायसाफ्रा बाङायथारसै खमथारसै थारमाने बे सिचुएसनखौ नायोबा बे परिबेसखौ नायोबा जोंनि फैबाय थानाय 15 बोसोर 20 बोसोराव बे स्कुलफोरनि अबस्थाया गाज्रि जानोसै माने बे थांनानै थाहैनायनि खुनु मोनसे परिबेस गैहैला दा साननांगौ बाथ्राया जादों बे स्कुलफ्रा थैनानै थाङोबा जोंनि साख्रिफ्रा ब्लक जाजोबसै बे साख्रिफ्रा केन्सेल जाजोबसै बै फरायसालिफ्राव थानाय पस्टफ्रा गासिबो गैयै जालांजोबसै बेफोरखौ गभर्नमेन्टआ बन्द खालामजोबसै डिलिट खालामजोबसै दा जों मोनगासिनो दं बोसोरब्रैसो सिगांबो जों खोना मोनदों बे जे 600 टिचिं पस्ट गभर्नमेन्टआ अलरेडि क्ल'ज खालामबाय दा बिदिब्ला बेवहाय जेंनाया गोबां रोखोमनि जेंना दं सामाजिक जेंना दं जोंहा मरेल डिसिप्लिननि खोथा दं स्कुलफ्रा थैनानै थाङोबा बै ओनसोलफ्राव आरो साख्रि मोननायनि मोनसे खाबुआबो जोंहा जोबगासिनो दं बेनिफ्राय जों जे बुंबाय थादों जोंनि रावखौ रैखा खालामनांगौ जोंनि रावखौ बासायनांगौ जुदि बर' बिजोंनि स्कुलफ्रानो जुदि थैनानै थांजोबोब्ला सोर फरायसाया फरायगोन सोर फरायसाया थुनलाइ लिरगोन सोर फरायसाया उनाव फैनानै जिहेतु दिनैनि फरायसायानो गामोन बिसोरनो जोंनि बे रायजोनि जोंनि बर'नि सुबुं समाजनि सुबुं सोद्रोमा साफा सोद्रोमा जाहैगोन जुदि बे सोद्रोमाफ्रा जुदि गुबुन बिजोङावसो बांसिन थांनानै थाहैयोब्ला होमबा जोंनि भाषानि आन्दलन खालामनाया भाषाखौ ओइथसिल' सोहैनाया बे भाषायाव राव बे थुनलाइ एरहोनाया बेनि ओंथिया मा जागोन बेफोरखौ सोर बजबफैगोन बेफोरखौ सोर फेहेरफैगोन बेबो साननो गोनां बाथ्रा जाना फैदों बेनिफ्राय गभर्नमेन्टआ गोदान पस्ट सृष्टि खालामलिया जेबो गोदान पस्ट सृष्टि खालामलिया दा आउटसर्सिंजों सालायगासिनो दं गोबां अनुष्ठानफोरखौ आरो मोनसे दोहौ फैबावदों 2030 मायथाइनि उनावनो बिसोरो गोजौ अनुष्ठानफोरनि गोजौ फसंथानफोरनि कलेज इउनिभारसिटिफोरनि पस्टफोरखौ बिसोर टार्म पस्ट खालामजोबनायनि मोनसे प्लेनिंआव दं टार्म पस्ट खालामजोबसिगोन टेम्परारि 3 बोसोर 5 बोसोरनि बिदि टेम्परारि खालामसिगोन दा होनबा जब मार्केटआव जब सिकिउरिटि दंना गैया जोंहा जाय पस्टनि थाखाय जों रिजार्भेसन माबा माबि खालामगासिनो दं खिन्थु बेफोर जब सिकिउरिटियाबो सानना नायोबा बिजिरना नायोबा गैयि फारसे फैगासिनो दं दा बिदिनो दा होनोबा गोबां जेंनानि खोथा आं बुंबाय दा बेफोर जेंनाखौ बेफोर इस्युसफोरखौ रिजल्भ खालामनांगौबा जों एसे गोबाव आन्दलन खालामनानै माखासे फिथाइ मोनखांनायनि उनावबो जुदि बे इस्युसफोरखौ जों समाधान खालामनो हायाखिसै मानो हायाखिसै हायैनि गोबां खारनफ्रानो जाबाय जोंनि गेजेराव गावस्रा गावस्रि बेले बेजे दा बेनि थाखायनो जोंनो नांगौ जादों दा जोंहा मोनसे आर्जेन्सि फैदों जे जोङो पलिटिकेलि जिहेतु जोङो हाथियार लानानै मास मुभमेन्ट खालामनानै सुबुं गौमा हानजा सुनानै जोंहा सोमावसारबाय थानायनि सम गैला दा सोमावसारनायनि स्ट्रेटेजिखौ सोलायनांसिगोन डेम'क्रेटिक हादोराव डेम'क्रेसियाव सुबुं गोहोआनो सबसे गेदेरसिन गोहो दा बे गोहोखौ जों जथायनानै जुदि खामानि मावोब्ला जायनि खुनु खामानि गैया डेम'क्रेसिनि गोहोआ जों साफ्रोमावबो दं जों साफा मानसिनावनो दङ बे गोहोखौ जे बे पावारखौ बे पलिटिकेल पावारखौ जोङो भटनि गेजेरजों माखासे रिप्रेजेन्टेटिभफोरनो हरनानै बिसोरखौ जोंनि समाजखौ जोंनि रायजोखौ जोंनि हादोरखौ सालायनो थाखाय जोंनि पावारखौनो बुथुमनानै बिसोरनो हरनाय जायो दा गतिके डेम'क्रेसियाव अर्थात
डेम'क्रेसियाव बुंनो थाङोबा राजनितिका मा अर्थात पलिटिक्सआ मा पलिटिक्सआ आसलते साफा सुबुंनाव थानाय जिथु गोहो बे गोहोखौ बुथुमनानै ज' खालामनानै माखासे मानसिफोरनि गेजेरै माखासे नेम खान्थिनि दारै बिधि बिधाननि दारै बै समाजखौ बै हादोरखौ बै जायगाखौ बै रांखान्थिखौ सामलायनाय आरो सालायनाय जेनेबा बे राजनितिनि गोहोखौ रानलायनाय लाज्लायनाय बेजोंनो जोंखौ सामलायनाय बा बेजोंनो खामानि मावनाय बेनो मोनसे पलिटिक्स गुवारै बुजिनो थाङोबा बेनो पलिटिक्स जेनेबा पलिटिक्सनि गोहोआ जोंनावनो दं बे पलिटिक्सनि गोहोखौ जुदि ज' खालामनानै जुदि जोङो जथाय राजखान्थि सोमावसारनाय जुदि मोनसे दोहौ लाबोयोबा बा जावरिखाङोबा बेनि गेजेरजों जोंनि जिथु आद्रा थानाय माखासे खामानिफोर बे इस्युसफोरखौ जोङो रिजल्भ खालामनो हागोन समाधान खालामनो हागोन बोस्रांनो लानो हागोन सुस्रांना लानो हागोन आरो बै आद्रा जानानै थानाय माखासे जोंनि मोननो हानाय सरकारजों होजानाय माखासे जिथु जोंनि सुबिदाफोर बे सुबिदाफोरखौबो जोङो आबुङै इमप्लिमेन्ट खालामनानै लानो हागोन बेनिखायनो जोंनो नांगौ जादों दिनै नांगौ जानानै फैदों मोनसे खौसेयै राजखान्थियारि सोमावसारनाय अर्थात जायखि दोलोआव थाया मानो जायखि आइडिय'लजियाव थाया मानो जेरावखि थाया मानो जोङो मोनसे कमन इन्टारेस्ट सरासनस्रा मोनसे जोंनि थांखिखौ लानानै जोंनि जातिनि स्वार्थखौ सिगाङाव दोननानै जों जुदि खामानि मावबाय थायोब्ला जों जुदि खामानि मावनो सानोब्ला बा जों जुदि बे डिसिप्लिनजों थाङोब्ला निस्सय जोंनि जिथु आद्रा जानानै थानाय माखासे इस्युसफोरखौ जोङो मावफुंनो हागोन होननानै सानो नाथाय राजनितिया मोनसे ओरैबायदि बुस्थु राजनितिया माब्लाबा मानसिखौ ज' खालामो माब्लाबा मानसिखौ बोखाव बोसि तेर बेथेरबो खालामो दा राजखान्थिखौ जुदि मोनसे कमन इन्टारेस्टआव दोननानै जुदि राजखान्थिखौ बजबनानै लायोबा राजखान्थिखौ गेलेयोबा बा राजखान्थिखौ जुदि मोजां खामानियाव जों जुदि बाहायनो हायोब्ला जों खौसेबो जानो हायो मानोना मोनसे राष्ट्रआ मोनसे हादोरा मोनसे पलिटिकेल न'खर राजखान्थियारि न'खर पलिटिकेल होम ए नेशन इज ए पलिटिकेल होम मोनसे नेशना आसलते राजखान्थियारि न' सोनाबजों साहाजों खोलाजों नुज्लाया खोनालाया किन्तु जों मोनसे आइडिय'लजि मोनसे कमन पलिटिकेल इन्टारेस्टआव दं जोंहा मोनसे कन्स्टिटिउसन दं जोंहा मोनसे आइडिय'लजि दं दा बे आइडिय'लजि बे मोनसे कमन पलिटिकेल इन्टारेस्टखौ लानानै जों बेसेबा गिदिर भारतबर्ष मोनसे न' लुदों जों बे मोनसे न' राजनितिक न' स' राजनितिखौ खौसेथिनि दारै खौसेथिनि नोजोरजों नायोबा बाहायोबा आजावलायनानै लायोबा खिन्थु बे मोनसे मानसिखौ खौसेथियाव लाखिनायनिबो गुबुनाव खौसेथि लाखिनो हानायनिबो इउनिटि एन्ड डाइभारसिटि लाखिनो हानायनिबो मोनसे फर्स बेयो मोनसे गोहो नाथाय बेखौ जुदि बुजियाब्ला नाथाय बियो जोंखौ डिभाइड एन्ड रुल बा डिभाइडबो खालामो फोरसाबो खालामो दा गतिके बेनिखायनो बे पलिटिकेल कमन इन्टारेस्ट जोंनि जातिनि स्वार्थनि थाखाय गेरेमसा हारि दानांगौनि थाखाय बर' जातीयताबादखौ लाखिलांबाय थानांगौनि थाखाय आरो जोंनि जिथु दिनै जों जेरावहाय मोननानैबो मोनै बायदि जों खैफोदाव दं माखासे खैफोदाव दं दहाय आं बुंनाय बायदि जे जों खर' थिखोनानै बाथ्रा बुंनो हायैबो मोनसे अबस्था फैदों उदाङै जोंनि जायगायावनो बेरायनो हायै बायदिबो जादों जोंनि हाया रैखाथि गैयै जादों पलिटिकेल राइट्सआ मोनसे खैफोदाव दङ दा बेफोरबायदि इस्युसफोरखौ जों रिजल्भ खालामनायाव निस्सय जोंनि दैदेनगिरिफ्रा राजनितिनि खामानि मावग्राफ्रा बा अराजनितिक खामानि मावग्रा संगठन दोलो रायजो राजाफ्रा जुदि बयबो सांग्रां जानानै जुदि परिबेस नायनानै अबस्था नायनानै बेबस्था माखासे थासारियाव माखासे समाव जुदि जोंनि स्वार्थनि थाखाय जुदि ज' जानानै जुदि राजनिति गेलेयोबा जोंहा जोंनि जिथु डिमान्ड बेखौ बिनानै लाफिननायाव समाधान खालामनायावहाय जोंनि जिथु भइस जोंनि जिथु गारां बेखौ होनायाव गोरलै जागोन जोंनि थाखाय
जोंनि थाखाय मोनसे खुन्थिया जानानै थागोन खौसेथिया खौसे नङाबा जों जेबो खामानि मावनो हानाय नङा खारन जों सासे सुबुंनावनो गोहोआ दं जों जुदि ज' जायोबा मोनसे खौसेथि खौसेनि मोनसे राजखान्थिनि मोनसे भइस जों क्रिएट खालामोबा बे 1,45,00,000 मानसिनि जिथु भइस बे भइसखौ खोनासंनांगौ बायद' जागोन उपायानो गैया खोनासंथारनांगोन दा गतिके बेनि बादैबो जिहेतु जोंहा गेरेमसा हारि दानायनि मोनसे सिमां दं बे सिमांखौ जोङो बे पलिटिकेलि मोनसे बर' जातीयताबाद बै ओनसोलाव थानाय जायखि जेरावखि थाया मानो जों जोंनि खैफोद समाव दुखु दाहानि समाव जों बाहागो लानो हानाय खबर लालायनो हानाय सहाय सहयोग होनो हानाय आरो गारां होनो हानाय भइस होनो हानाय जों मोनसे मा मोनगोन जोङो मोनसे प्लेटफर्म मोनगोन जों जेरै जुदि इउबिपिअखौ इउनाइटेड बड' पिपल्स अर्गानाइजेशनखौ जुदि मुलुगनां खालामनो हायोब्ला अर्थात भारतनि बायहेरायावबो लानानै बर'खौ जथाय खालामनानै मोनसे देवलेङाव जातीयताबादनि बड' एथनिक नेशनेलिज्मनि भाबधाराजों बोननानै दोननानै जों जेरावखि थाया मानो जोंखौ मदद होलायनाय जोंनि बयनिबो खोथा सानलायलायनाय खैफोद समाव जों मदद होनो हानानै जुदि बेबायदि मोनसे जगाजग बेबायदि जुदि जोंहा मोनसे हान्था मेला थालायलायोबा बा लाखिलायनो हायोबा निश्चय फैगोन समफ्राव जोङो गेरेमसा हारि दानायखौ जाफुंनो हागोन होननानै खारन बे गेरेमसा हारिया मोनसे हादराव थानाय नङा गुबुन गुबुन हादराव थानानै जों मोनसे जोंनि बड' सिभिलाइजेशन बड' आइडेन्टिटि बे बड'नि सिनायथि आरो जोंनि बे खौसेथिखौ जों दिन्थिनानै जों खामानि मावलांबाय थायोब्ला निश्चय बे गेरेमसा हारि बा बे सोदोमस्रियाबो गोख्रों जानानै गोजोर जानानै बुहुमाव थालांगोन अर्थात सिनायजागोन सिनाय जानायनि लामायावबो दंखायो सिनाय जागासिनोबो दंखायो नाथाय माब्लाबा जेंगोनायाव जों गोग्लैनांगौ जानानै फैयो दा गतिके खौसेथि जुदि जायोब्ला निश्चय बे जोंनि जेंना जेंगोनाया निश्चय बोस्रां जागोन बा जोंनिफ्राय गोजानाव खारगोन होननानै आसा खालामो दा गतिके आंनि बुंनाया एसे सामारि टाइपनि जाबाय जिहेतु आं राजखान्थिनि मानसि नङा दा सासे टिचारसो फोरोंगिरिसो आरो सासे आं अबजार्भार नोजोर बोआरि हिसाबैसो आङो माखासे बाथ्राफोरखौ बुंबाय दा माखासे खोनासंजाथाव बा सानजाथाव खोथाफोरखौ लानानै नोंथांमोनहा साननो हागोन बा खामानि मावनो हागोन थ' गतिके जोबथारनायाव बे इउबिपिअआ बा बर'नि गेरेमसा हारि दानायनि बा जाति चेतना दानायनि बा खौसेथि राजनितिक गेलेनायनि जिथु सिमां बे सिमाङा मोगथाङाव निश्चय जाफुंगोन होननानै मिजिं थिनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय जोबोर साबायखर थाबाय खुलुमबाय आफादनि जानानै डक्टर रुस्तम ब्रह्म सारनिसिम गोजोननाय जासिबाय बिथाङा जोंनि गेजेराव दान्दिसे सम होफैनानै गोबां मेहेरगाद गोनां बाथ्रा फोरमायनाय बा बुंलांनायनि थाखाय थेंक इउ सार थेंक इउ सार बावैसो जोंनि गेजेराव सासेबाव आलासि नुजाफैदों आं बिथांखौ सिनाखि होनो आखायाव लादों बिथांनि मुङानो जाहैबाय बड'सा ब्रह्म सेक्रेटारि एबसु बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय गोजोननाय थाबाय बिथांनिसिम जोङो दान्दिसेनि उनाव जोंनि आलासि गेदेमाखौ बिबुंथि लाखिहोगोन दा बिनिनो एसे आगोल दहायसो बुंखानानै दोननाय बादि पेन्डेलाबो एसे सिरि जाथारबाय ओंखायनो जोंनि उन्दै नानि गथ' प्रिति रेखा बर' अपसरा बर'नि बिनानाव बिथांखौ मोसाफैनो थाखाय खावलायबाय बिथां मोसाखांनायनि उनावनो जों आलासि गेदेमा बिथांखौ बिबुंथि लाखिहोगोन
प्रिति रेखा बर' गोख्रै फैनानै मोसाफैनांगौ आरो बिनि उनावनो जोङो मेथाइ रोजाबनाय हाबाफारियाव थांगोन। प्रिति रेखा बर'आ मोसाथ'लानो मेथाइ रोजाबग्रा दंफैयो जोंनि गेजेराव। मैयाबो मोनायाव डेलिगेटआव खुब सम्भब बिथाङा रोजाबदों, मोजां रोजाबदों। बिथांखौनो दोंसे रोजाबनो थाखाय खावलायबाय। आरो बिनि उनाव भरत ब्रह्म बिथांनि मुङा लखिमपुरनि मैया डेलिगेटआवबो बिथाङा जोबथारनायाव दोंसे रोजाबदों। आरो बिनि उनाव जोङो माखासे रोजाबगिरि जोंनि गेजेराव दङ, बिथांमोनखौबो खावलायनानै दोनखाबाय। जोंनि हारिमु नेहाथारि फुंजा मोसाहारि, मिस्ट्रेस इला ब्रह्म, अर्जुन आर'नाइ बसुमतारी, अनजालु बसुमतारी आरो इउबिपिनिनो सानै सोद्रोमा दैदेनगिरि रङिया साइडनि सोगोमसार बर', हेमन्त बर' बिथांमोनखौबो थामथिम जानानै थानो थाखाय खावलायबाय। दान्दिसे सम थाथ'नो रोजाबगिरि बिथांखौ दान्दिसे सम थाथ'नो थिननाय जाबाय, खावलायबाय। जोङो नैबे हाबाफारिखौ फोजोबनानै लाग्रोनोसै, बिनि उनावनो रोजाबनोसै। बे समाव जोंनि गेजेराव नुजाफैनो हानाय मानाव गेदेर जोंनि BKWCनि डिपुटि चिफ आदा रमिय नार्जारी, बेजोंनो लोगोसे एबसुनि नेहाथारि बावैसो जोंनि गेजेराव नुजाफैनाय बड'सा ब्रह्म, वान अफ द सेक्रेटारि एबसु, आरो जोंनि बोसोनगिरि आदा, बेजोंनो लोगोसे सासेबाव EM जोंनि BKWCनि आदा अमिय बिदा गेदेर, आरो बेजोंनो लोगोसे जोंनि गेजेराव सासे आलासि सफैदों, बिथाङाबो जाहैबाय मा होनो UN उपेन्द्रनाथ ब्रह्म स्कुलनि हेडमास्टार, जोंनि दैदेनगिरिबो बिथाङा। दा बेजों लोगोसे गासिबो आरो नैबे एसे बावैसो बिबुंथि लाखिलांनाय ब्रह्म सार, बयनिसिमबो दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानानै जाफुंसार होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर जासिबाय आफादनि जानानै। आरो बे समाव बेबायदि गोबां बिबुंथि लाखिनो गोनां दं होननानै आं सानाखिसै। जायखिजाया दिनैनि बे जिथु हाबाफारि, बे हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबथ'बाय बा थुंगेबाय होननानै आं फोसावबाय। आरो रोजाबगिरि बिथांखौ लोगो लोगोनो मेथाइ रोजाबहैनो थाखाय खावलायबाय। रायजो राजाफोरा खोब खम जाबाय, बेनिखायनो एबसुनिफ्राय फैनाय आलासि बिथाङा बिबुंथिखौ लाखिथ'लिया, खामानि दंखायो बिथांनिया। दा जोङो बिदिनो रोजाबहोनाय बा मोसानायखौ लांबाय थानि, बेनिखायनो रायजोफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय खावलायबाय।
संसाराव सुबुंनि मुंखेनाव दिनै सुखु दुखु जिंगा